खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसियार बे समाव आसामनि बारग' मन्त्रि प्रमिला रानीनिसिम मोनसे गोख्रों सोंथि खालामदों बतझरनिफ्राय गोख्रों सोंथि खालामदों बे समाव आसामनि बारग' मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्मनियाव थारैनो मख'नांगोन जे नोंथांमोना नुनो मोनदों जे बतझरायाव दे थार्मेल पावार प्रोजेक्ट बे पावार प्रोजेक्टखौ लानानै गोबां राजखान्थियारि भाबै दान्थे बिदान्थे जादों आरो बे दान्थे बिदान्थे जानायावनो बे समाव सोंथि खालामदों TCLCC नि चेयारमेन बिथां उत्तम हाज'वारि बिथाङा बतझरानि जानानै सोंथि खालामदों बिथां आसामनि बारग' मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्म आरो मुनमुन ब्रह्मखौ सोंथि खालामदों जे बे समाव मोनसे समाव जेब्ला बिथाङा मन्त्रि जादोंमोन खनथाम टार्मसाव बिथाङा मन्त्रि जादोंमोन आरो बे मन्त्रि जानाय समाव बतझरायाव खनबेसे थांदोंमोन बतझरायाव बिथाङा खनबेसे दावबायदोंमोन होननानै गोख्रों सोंथि खालामदों बिथां उत्तम हाज'वारि बिथाङा जे मन्त्रि जाबाय थादोंमोन बे मन्त्रि जानाय समावहाय जोंनि बतझरायाव खेबबैसे बिथाङा आगान होफैया सोंथि खालामदों जे बै समाव जेब्ला बिथाङा मन्त्रिमोन बे मन्त्रि थानाय समाव बिथाङा बतझरायाव खनबेसे दावबायदोंमोन होननानै सोंथि खालामदों बिथां उत्तम हाज'वारि बिथाङा आरो बिथाङा सोंथि खालामदों जे बे समाव बतझरानि थाखाय जेब्ला बिथाङा मन्त्रि जादोंमोन बतझरानि थाखाय बबे मोनसे दालांखौ बिथाङा बानायना होनाय बे समाव बतझरा आरो बासबारिनि थाखाय बिथाङा मा मावदोंमोन बबे मोनसे अनुष्ठानखौ बा बबे मोनसे जायगाखौ बा जौगाथायनि खामानि बिथाङा मावदोंमोन जेब्ला बिथाङा आसामनि मन्त्रि जानानै दङमोन आरो बे थानाय समाव प्रमिला रानी ब्रह्मआ बबे मोनसे खामानिखौ बा खामानि जौगाथायनि खामानिखौ बतझरानि थाखाय बिथाङा मावनानै होदोंमोन बबे मोनसे दालांखौ बिथाङा मावनानै होदोंमोन होननानै गोख्रों सोंथि खालामदों बिथां उत्तम हाज'वारि बिथाङा आरो बिथाङा जोंनि बे बतझरा बा बासबारि हालामावहाय माबा मोनसे मावनानै होलांदों नामा बिथाङा जोंनि बे ओनसोलनि डेभेलपमेन्टनि थाखाय बबेबा मोनसे लामायानो होन बा बबेबा मोनसे न'आनो होन माबेबा मोनसे डेभेलपमेन्ट खामानि बिथाङा बे मन्त्रि थानाय समाव बे जोंनि ओनसोलाव खालामफैदों नामा उत्तम हाज'वारिनि गोख्रों सोंथि प्रमिला रानी ब्रह्मनिसिम दे बतझरा आरो बासबारि ओनसोलनि थाखाय जेब्ला बिथाङा मन्त्रि दंमोन जेब्ला बिथाङा सासे गोख्रों दैदेनगिरिमोन बै समाव बतझरायाव खनबेसे बाहागो लानाय आरो बिथाङा बतझरा ओनसोलनि थाखाय बबे मोनसे दालांखौ बबे मोनसे अनुष्ठानखौ बा बबे मोनसे फसंथानखौ बिथाङा खालामनानै होदोंमोन गोख्रों सोंथि खालामदों उत्तम हाज'वारि बिथाङा आरो बिथाङा लाजिनाय फोरमायदों बिथां प्रमिला रानी ब्रह्मनि बाथ्राखौ मानोना बिथाङा मोनसे समाव आसामनि हाग्रा बिफाननि बिथाङा मन्त्रिमोन आरो बै समाव थानाय समाव बा बे हाग्रा बिफाननि मन्त्रि जानानै बिथाङा माबोरैहाय बुंनो हाखौ जे ट्राइबेल बेल एन्ड ब्लकआव जेबो लेखानि गोनांथि गैया होननानै बाथ्रा बुंदों मा जाहोनाव बिथाङा ट्राइबेल बेल एन्ड ब्लक एरिया बा बे जायगायाव जे लेखानि गोनांथि गैया होनना बुंनाया जोबोदनो लाजिथाव आरो बिथाङा बे समाव राजखान्थियारि भाबै बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ बेले बेजे लाबोनो नाजानाया जोबोदनो गाज्रि जादों होननानै बाथ्रा बुंथिदों मानोना प्रमिला रानी ब्रह्मआ बै समाव बतझरायाव बिथाङा बाहागो लाहैयाखैमोन बबे जौगाथायाव बिथाङा मावहैदोंमोन बे आयदाखौ लानानै गोख्रों सोंथि खालामदों उत्तम हाज'वारि बिथाङा आरो लोगोसेनो बे समाव सोंथि खालामदों मुनमुन ब्रह्म MCLA बतझरानि आरो बे बतझरानि MCLA बिथांनियाव गोख्रों सोंथि खालामदों आरो बे समाव बिथां मुनमुन ब्रह्मआ राजखान्थियारि भाबै बिथाङा बाथ्रा बुंदों नाथाय बे समाव बिथाङा जे खौरांगिरिनि गेजेरजों आरो रायजो राजाफोरनि सिगाङाव थांनानै बिथाङा बाथ्रा बुंहैबाय थादों जे बे समाव मोनसे समाव जे BPF नि सरकार सालायदोंमोन थामहिनबा BPF जेबा सरकार सालायदोंमोन आरो बै समाव हाग्रामा महिलारिया पटानजिलिनो जे हा होनाय बे हा होनायखौ लिस्टआवसो होदों होननानै बाथ्रा बुंथिदोंमोन बिथां मुनमुन ब्रह्मआ मोनसे भिडिअ गोसारदों आरो बे गोसारनायाव बिथाङा बाथ्रा बुंथिदोंमोन जे लिस्टआवसो होदों गोसो जायोब्लानो बेखौ लाफिननो हायो होननानै बाथ्रा बुंथिदोंमोन बिथां मुनमुन ब्रह्मआ नाथाय बे समाव जोंनिसिम मोनसे नटिस सौफैदों आरो बे नटिसनि गेजेरजों फोरमायनो थाखाय आखायाव लादों बे नटिसआव रोखा
बिथाङा लिरनाय दङ बिथाङा लिस्टआव नङा एलटमेन्ट होदों पतंजलिनो बे समाव एलटमेन्ट होदों आरो बे एलटमेन्ट होनाया रोखा नुजाथिदों थारैनो बे समाव मख'नांगोन आरो बे एलटमेन्टखौ जुम खालामना दिन्थिनो थाखाय आं खावलायदों बे समाव बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनिफ्राय बिटिसि सेक्रेटारिनिफ्राय बे ओंखारदोंमोन 31 अक्ट'बर 2014 मायथाइयाव बे ओंखारदोंमोन आरो बेवहाय रोखा लिरना दोनदों गुबुनखौ नाया नाथाय बे अर्डार कपिनि एलटमेन्ट अर्डार नं BTC LR 24/2010/135 dated 31/10/2014 दा बेवहाय अक्ट'बराव बे लेखाया ओंखारदोंमोन आरो बे लेखायाव रोखा लिरना दोनदों बेसेबां हा बेवहाय होनाय जादों बे होनायनि मोनसे अर्डार बे अर्डार कपिया ओंखारदों बे अर्डार कपिनि गेजेरजों रोखा लिरना दोनदों बेवहाय लिरना दोनदों जे बेवहाय लेन्ड एलटमेन्ट अर्डार द लेन्ड एलटमेन्ट अर्डार नं आरो बे अर्डार बायदिनो बे समाव रोखायै बेवहाय मख'दों थारैनो जुम खालामनो थाखाय बे समाव खावलायदों आङो फिन बुंफिनदों जे बेवहाय लेन्ड Allotment order nong BTC LR 24/2010/135 dated 31st October 2024 आरो बेनि गेजेरजों बेवहाय खास लेन्ड बा एलट गभर्नमेन्ट खास लेन्ड मिजारिं 2912 बिगा 0 खथा 0.3 लेसा in 274 number of Dak of village Odalguri number 2 Odalguri and 3 Odalguri of Sidli revenue circle and 1916 biga 04 12 lesa in 28 number of Dak of village number 1 Odalguri Soto Ambari and Ledopara of Bizni revenue circle total बेवहाय हानि अनजिमाखौ होदों 3828 बिगा 04 कोटा 715 लेसा इन डिस्ट्रिक्ट अफ चिरां पतंजलि जगापेट बेवहाय होनाय जादों आरो बेवहाय गासै जुदि हानि अनजिमाखौ जों जुदि नायोब्ला थामहिनबा मख'योब्ला बेवहाय 3828 बिगा 04 थामहिनबा 04 बिग कोठा 15 लेसा बे 15 लेसा हाखौ बे समाव एलटमेन्ट होदों एलटमेन्ट नाथाय लिस्टआव नङा बे बाथ्राखौ बुंथिदोंमोन बिथाङा लिस्टआव होदों होननानै बाथ्रा बुंथिदोंमोन मुनमुन ब्रह्मआ नाथाय मुनमुन ब्रह्मआ जाखिनि बाथ्रा बुंहैबाय रायजो राजाफोरनि गेजेराव थांहैबाय थांनानै बाथ्रा बुंबाय बे बुंनाया नाथाय बे समाव नंखाय फोरमान जाबाय नंखाय बाथ्रा बुंनाय जाबाय आरो फोरमायगोन बेवहाय गोसो होनो गोनां बाथ्रा जे बेवहाय लास्टआव लिरदों थामहिनबा दा सार्कल अफिस अफ सिडली एन्ड बिजनी रिभिनिउ मोननै सार्कल अफिसनिफ्राय सिडली एन्ड बिजनी रिभिनिउनिफ्राय सार्कल बे रिक्वेस्ट टु hand over the allotted land to Patanjali Yogpit Trust Maharashi Diamondgram Delhi बेवहाय रोखा बाथ्राखौ लिरदों the circle officer of Sidli and Bizni revenue circle are requested to hand over the allotted land to Patanjali Yogpit Trust दा बिदि होननानै बेवहाय रोखा बाथ्रा बुंदों जे बेवहाय land allotted थामहिनबा बे समाव BTC सेक्रेटारिनिफ्राय अर्डार होदों जे allotment होदों नाथाय लिस्टआव बाथ्रा बेफोरबायदि मख'नाय गैया आरो जाय बाथ्राखौ लानानै उत्तम हाजवारिया सोंथि खालामदों जे बिथाङा दिन्थिना होथों जे बबे मोनसे लेखायाव बे समाव लिस्टआव होदों होननानै मख'नाय दं उत्तम हाजवारिनि मोनसे सोंथिया बेनो जे मुनमुन ब्रह्मआ रायजो राजाफोरनाव थांनानै जे बाथ्रा बुंदों रायजो राजाफोरनाव थांनानै जे बिथाङा बाथ्रा बुंगासिनो दं जे बे समाव हाखौ बै समाव BPF सोरखार सालायनाय समाव हाखौ लिस्टआवसो होदों एलटमेन्ट खालामाखै बा एलटमेन्ट होआखै होननानै बाथ्रा बुंथिदोंमोन नाथाय बे समाव बिथांनि जे बुंनाय बाथ्राया नंखाय फोरमान जाबाय बेवहाय लिरनाय दङ थामहिनबा 31 अक्ट'बर 2014 मायथाइयाव फोसावनाय BTC निफ्राय मोनसे नटिस ओंखारदोंमोन आरो जायनि गेजेरजों अर्डार होदोंमोन जे जाखिनि हा 3800 एसे बिगा बे बिगा हाखौ बे समाव
एलटमेन्ट होदों होनानै अर्डार कपि ओंखारदों नाथाय बे समाव लिस्टआव होनायनि बेफोरबायदि मख'नाय गैया होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां उत्तम कुमार हाज'वारिया। दा उत्तम कुमार हाज'वारिया बुंथिदों जे बिथांनि बुंनाय बाथ्राफोरा राजखान्थियारि भाबै बे समाव नंखाय बाथ्रा बुंबाय दं होननानै बाथ्रा बुंथिदों उत्तम हाज'वारि बिथाङा। आरो बिथाङा बुंथिदों सासे एमसिएलए जानानै बे ओनसोलनि जौगाथायनि थाखाय साननो रोङै सासे एमसिएलए होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां उत्तम हाज'वारि बिथाङा। दानिया फैदो उत्तम हाज'वारिया आरोबाव मा बाथ्रा बुंदों बे ओनसोलनि थाखाय नोंथांमोननि गेजेराव होनि जोंनि बे पावार प्लेन्ट जे जागोन बे पावार प्लेन्ट जानाय जायगाखौ जों आगोलनिफ्रायनो बुंबोबाय थादों जे बेवहाय न' मोनसेबो थांनाय नङा बा बेयाव दा माखासे सावरायनायनि गेजेरजों बेयाव बारिफोरखौबो जोङो हमथानानै लाखिनो हानाय बे पर्यायावहाय फैदों। दा खोथाया जाहैबाय जे माखासे मानसिफ्रा बेवहाय एकदमबारे राजनिति मुलाम्फा लानो थाखाय माखासे बेले बेजे जोङो बुंफैनायखौ जोंनि नोजोराव गोग्लैदों। दा बेवहाय जोङो नुनो मोनदों जे मोनसे समाव बावैसो सिगां प्रमिला रानि बायदेवआ बिथाङा बेवहाय फैनानै गोबां रोखोमनि बायदिसिना बाथ्राफोरखौ जों बुंनाय नुदों। दा जों बिथांखौ मोनसे आं थोंजोङै सोंनो लुबैदों जे बिथाङा जे मन्त्रि जाबाय थादोंमोन बे मन्त्रि जानाय समावहाय जोंनि पर्बजरायाव खेबबैसो बिथाङा आगान होफैया आरो बिथाङा जोंनि बे पर्बजरा बा बासबारि हालामावहाय माबा मोनसे मावनानै होलांदों नामा? बिथाङा जोंनि बे ओनसोलनि डेभेलपमेन्टनि थाखाय बबेबा मोनसे लामायानो होन बा बबेबा मोनसे न'आनो होन माबेबा मोनसे डेभेलपमेन्ट खामानि बिथाङा बे मन्त्रि थानाय समाव बे जोंनि ओनसोलाव खालामफैदों नामा? दा दिनैहाय बिथाङा फैनानै बायदि रोखोमनि जे आरजाथावै बाथ्राफोरखौ बिथाङा गाव स्वयं फरेस्ट मिनिस्टार जानाय सासे बेक्तिया जे ट्राइबेल बेल एन्ड ब्लकआवहाय जोंनो हानि जेबो लेखा प्रयजन नाङा बेफोरबायदि बाथ्राफोरखौ बिथाङा बुंफैनाया जोबोद लाजिनांथाव। आरो नै दाखालिसो जोंनि पर्बजरानि जे एमसिएलए बिथाङा मुनमुन ब्रह्म बिथाङा बेयाव फैनानै माखासे खोथाफोरखौहाय बिथाङा बुंलांदों जे बिथांमोननि समावहाय जे रामदेबनो जे हा होदोंमोन बे रामदेबनो हा होनायखौ बिथाङा मा लिजआव होदों बा जखन थखन बिनिफ्राय लाफिननो हागोन बा नैबे सरकारा मानो लाफिनाखै बेफोरबायदि बिथाङा बे गामियाव थांनानै बायदि रोखोमनि खोथा थुनज्रायलायहैदों। दा बिथांखौ जों थोंजोङै बुंनो सानो दा बेयावहाय जों रेकर्डखौ मोनदों 2014 सननि 31 अक्ट'बराव बिथांमोना टटेल 3828 बिगा आनिफ्राय सारि खाथा 15 लेसा बिथांमोना डाइरेक्ट एलटमेन्ट होदों। बेयावहाय दङ बिथांमोना डाइरेक्ट एलटमेन्ट होदों। बेवहाय थोंजोङै माबानो सोनोदों पतन्जलि जगपीठ पतन्जलिनि नामाव टटेल 3828 बिगा सारि खाथा 15 लेसा हाखौ बिथांमोना डाइरेक्ट एलटमेन्ट होदों। जे बेयाव बिथाङा दिन्थिदों जे बबेयावहाय लिजआव होनाय आरो माब्ला बेयावहाय लिरनाय दङ बे लेखाखौ बिथांमोना दिन्थिदों। जखन गोसो जायो तखनजों लाफिननो हानाय बिथाङा जोंनो देखायफैदों। दा बे आरजाथावै खोथाफोरखौबो बेयाव थुनज्रुलायफैनानै जोंनि ओनसोलावहाय बेबायदि गुलाय गुजाय खालामफैनायखौ जोङो जोबोद दुखु मोनदों आरो बेयो जाथावथाव नङा। सासे एमसिएलएनि दायथ'आ मा? सासे एमसिएलएनि दायथ'आ बे ओनसोलावहाय माबोरै डेभेलपमेन्ट खालामगोन माबोरैहाय जों बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ जों बेंनो हागोन। दा बिनि थाखाय बिथांमोना मोजां परामर्श होनांगौ। जों बुङाखै जे बेयाव एकदमबारे जाथारनानै बेयाव न' बां सिफायनानै जानांगौ सोरनिबा बारिखौ सिफायनानै जानांगौ जों बेखौ लुबैयाखै। जे जों सावरायनायनि गेजेरजों जों माबोरैबा थिग खालामनो हाया बेखौ जोङो सावरायनांगौ। किन्तु बिथांमोना डाइरेक्ट बेवहाय मोनसे राजनिति मुलाम्फा लानो थाखाय बे ओनसोलखौ दावराव दावसि खालामनायावहाय बिथांमोना खिलु फैदों होननानै जों सानो। मानो होननानै बुङोबा बे दिनै बिपिएफनिफ्राय खुनु एजेन्डा गैला। बिसोरना राजनिति खालामनांगौनि खुनु एजेन्डायानो गैया। जेराव माबा मोनसे जुदि एसे माबा जायो बेयाव मोजांबो बुजिया बिसोर गाज्रिबो बुजिया फैनानै डाइरेक्ट बेवहाय थुज्लायफैयो। आरो जों मिथिनो मोननायावहाय बिथांमोना नैबे गामियाव मोनसे खोथा बुंफैयो आरो अफिसाव मोनसे खोथा बुङो। सार्केल अफिसावहाय थांनानै बिथांमोना बुंहैबाय जे न' बाङाल' एसे एरखेनानै जायोबा मोजां आरो बेयाव फैनानै जानो नाङा होननानै बुंफैयो।
दा जों बेफोर खबरखौबो जों मोनबाय दा नोंखायनो स्थितिया मोनसेल' जानांगौ जे नोंथांमोना जे ओनसोलनि डेभेलपमेन्ट जुदि मावनो लुबैदोंब्ला ओनसोलनि रायजो राजाफोरजों मोजाङै परामर्शजों मोजाङै खामानिखौ मावलांनांगौ दिनैहाय बिपिएफनि समाव खुनु लामा दोंसे बिथांमोना मोजाङै मावलाङाखै खुनु स्कुल मोनसे मोजाङै मावलाङाखै दा दिनैहाय जोंनि बे बर्तमान सरकारा जों बे जायफोरनाखि लामा दंग'फ्रा जोङो जथेस्थ' जों मोजां लेभेलाव जों खामानि मावगासिनो दङ बिथांमोना बेखौ नुनानै दा दिनैहाय बोरै जोङो बिपिएफ राजनिति हान्जा खालामनो हायो बेखौ दिनैहाय जेरै मेरै एरैहाय खोथा बुंफैलाबायनायखौ जों नुदों आरोखि दा नोंखायनो आङो बुंनो सानो जे बिथांमोना पर्बतझरा ओनसोलाव जे मोनसे लामा मोजां जे मावनो हायाखै मोनसे दंग' मावनो हायाखै मोनसे स्कुल बिल्डिं मोनसे मावनो हायाखै दा बेखौ लाजिनानै दिनै बिथांमोना माने डेभेलपमेन्ट जानो थांनायफ्रावबो बिसोरो होबथानायनि खामानिसो मावगासिनो दं जों बेखौ बाख्नायदों बा साबायखर बावो जे बिटिसि एकर्डनि जोहैयै बिथांमोना पर्बतझराव मोनसे साब डिभिजन लाबोदों बेखौ जोङो हाग्रामाखौ जों धन्यबाद होयो खिन्थु बे नङा जे साब डिभिजन खालामनानै बिल्डिंल' लुनानै दोनलांनाया बेबो थिग जायाखै बिथांमोना साब डिभिजननि बिल्डिंखौ लुलांबाय खिन्थु बिथांमोना बेवहाय खुनु मोनसे पस्टखौ बिथांमोना क्रियेट खालामनानै गालाङासै 17 बोसोराव खुनु डिपार्टमेन्ट बिसोरो थिग खालामनानै गालाङासै एसडिअ सिभिलनि अनगायै बेवहाय खुनु डिपार्टमेन्टआनो गैया गासिबो आइसि हिसाबै खालामनानै दं दा बे बुस्थुखौ जों दिनैनि नैबे सरकारा सावरायगासिनो दङ जे माब्रैहाय बे साब डिभिजनखौ फुल प्लेजेड खालामनो हायो